आरो लंथं खुनानै देखाय, लंथं खुनानै देखाय। मा राव बेलाय? मा दोरखार नोंसिनो लंथं खुनानै देखायनो गावबा गावनि सम्पथिखौ, जायनि फलाव बे बुस्थुखौ नाम दंबाबो नामखौनो गाबज्रिनो मोना। फानो नामा प्राइभेटलि कमेन्ट हरग्राफोर? मा दोरखार बेफोरबायदि कमेन्ट खालामहरनो? मा राइटस दङ नोंसोरो? मानो फाननो गावबा गावनि सम्पथिखौलाय? गावबा गावनि देहाखौ मानो नोंसोरनो ऐलाम फाननो? फानग्राबा गामियावनो लकेलावनो मेरला। बिराद गरम। गरमनि थाखायनो माने खामानि दामानि मावनो थाखाय जेबो गोसो गैया, गोसो गैया। मानो होनबा नै सिजोबाय नाय, आं खामानिसो मावगासिनो दंमोन फोथाराव एसे। एकदमबारे गरमजोंनो माने थानो हाया आरो खामानि मावनो हाया। अखा दोमैलु दोमैलु जागासिनो, अखा हागोन हाया गेरेन्थि गैया। मानो होनबा अखा गैयाबाथ' माइफोरबो गायनो हाया, खेथि बाथिबो मोजां जाया नालाय। बेनिखायनो माने अखाखौ नांथारगौ। थ' लोगोफोर, आङो मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ निस्सय सिगांनि इन्ट्र'आव मिथिबाय जानो हागौ, बे भिडिअआ मानि थाखाय आरो मा भिडिअ जानो थांगासिनो ना। लोगोफोर, आङो बे सिगांनि होनाय, सिगाङाव होनाय जाखिनि क्लिप भिडिअ, आं बेनि सायावसो भिडिअखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनो आं फैदों। लोगोफोर, नोंथांमोना दि सोरखौबा सोरखौबा हिनजावफोरखौ, हिनजाव माहारिफोरखौ कमेन्ट हरो ओरैबायदि ओरैबायदि, थ' नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हरनानै नोंथांमोनहा मा लाब मोनो? नाय लोगोफोर, ससियेल मिडियायाव फालांगि मावनो थाखाय, हा बेफार खालामनो थाखाय रावबो बिदि फैया। नाथाय बे सोरबा सोरबा भुल गेना गोरोन्थिनि थाखाय बेफोरो जालाङो, ससियेल मिडियायाव दावराव जालाङो। नाथाय बे सासेखौ लानानै जोङो बयखौबो जों जुदि बिदि फालांगि मावो, बेफारि मावो, देखायनो नामा, फानो नामा, बेफोरबायदि बुंनाया मोजां नङा, मोजां वार्ड नङा बेफोरो। ओंखायनो नोंथांमोनहा एसे बुजि। मानो होनबा जों बयखौबो बेफोरबायदि कमेन्ट हरनाया एसे मोजां नङा मोननाङा आरो आं बेखौ साबजानाय मोनाखै। थ' नोंथांमोना जुदि निस्सय आंनि बे बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोखि। थ' बिदिब्ला भिडिअखौ एसे नायना लाग्रोदो। बेबायदि फाराम बुगब बुगाब, साइस गैया, बायस गैया, थेख्ला थेख्लि, बिगुरफ्रानो थनजोब्बाय, बोरायजोब्बाय। नोंसोरनो मानो फानो? ससियेल मिडियाआव ओंखारबानो, फेसबुक पेज सालायबानो फानग्रा जायो नामा? फानो नामा? बे नङा। आरो लंथं खुनानै देखाय, लंथं खुनानै देखाय। मा राव बेलाय? मा दोरखार नोंसोरनो लंथं खुनानै देखायनो गावबा गावनि सम्पथिखौ, जायनि फलाव बे बुस्थुखौ नाम दंबाबो नामखौनो गाबज्रिनो मोना। अब्ला नोंसोरनो मारै खिन्थानो, मारै देखायनो? नायगौ बुरबक, नायगौ इयो बुरबकआ अबे गुदुंनिफ्राय गनायनि? नोङो अबे गुदुंनिफ्राय फैनायनि? हा माखौ जाना देरदों नोङो? हिनजाव माहारिखौ मान आरो सनमान होनो सोलों। हिनजाव गैयाबानो गैया बे दुनियावहाय, मिथिगौ? बेफोरबायदि कमेन्ट खालामनो नाङा जानला मोनलानो। नरमेल फिथिख्रिं आं, नरमेल नेमखिं आं, बेफोरबायदि कमेन्ट दाखालाम। लाजिया बिहामजो बिजामादै, फिसौ फिथाइ, बियायं मोनलायलायनानै बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय कमेन्ट खालामनो? आंखौ लाजि फोनाङाय माने नोंबो लाजिनांनाय। अब्ला मान गैयै साला, सनमान गैयै रोङि। माया गरम जायो, माया हिट जायो? लाजिया बेफोरबायदि कमेन्ट खालामनो? बेफोरबायदि बुंहरनायनि राइटस गैया, मिथिगौ? जाय मानसिया गावनि देहाखौ सेफ लाखिनो रोङा, जोथोन लाखिनो रोङा, नै बैफोरबायदि मानसियासो गावनि देहा मोदोमखौ बिजनेस खालामनानै जागासिनो। बे बिजनेस खालामजाग्रा बुस्थु नङा, बायलाय फानलाय बेफार खालामजाग्रा बुस्थु नङा, मिथिगौ नोङो? बिजनेस खालामनानै जाग्रा, बेफार खालामनानै जाग्रा मानसिफोरखौ बुंनो रोङा। साला आंखौ बिदि कमेन्ट दाखालाम। आं बेबायदि मानसि नङा। ससियेल मिडियाआव ओंखारनानैदि फाननो बे नङा। फानो नामा? मा नोम्फा राव? सबबाना हाथाय थाथाय गहोजोबगोन। नाम मेनसन खालामला आं। साला गोदाव सोराव। बिमा माहारिनि आमायाखौनो जानानै देरदों नोङो। बिमा माहारिनि उदैयाव 9 मास 9 दिन थानानैहायनो जोनोम जादों, संसारखौ, प्रिथिबिखौ नुदों नोङो, बुहुमखौ नुदों नोङो। बिमा माहारिनि गुदुंजोंनो ओंखारनाय नोङो। अब्ला नों दिनै बेफोरबायदि मा बाथ्रा बुंदों? हो गन्थं गैयि साला, असभ्य बोराय जाथि। थिखिनानै दानलाय लांबाय, थिखिनानै दानलाय लांनांसिगोन। जम राजाजोंहाय थांनो। असयब' साला, बाथि गारजानायनि बैसो जाबाय, अब्लाबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो लाजिया नोङो? टिकेट दानलायलायनाय बैसोआव बेफोरबायदि बुंनो लाजिया नोङो? फानो नामा? एथ' गोनां गेदेर क्रर थाखा गोनां मानसिब्ला गोरिब गुन्द्राफोरनो राननानै हो, गैयिनि फिसाफोरनो एडमिसन खालामनानै हो। खोनासङाला बोराय, नों आंनि भिडिअखौ नायो, गोदाव सोराव बाथ्रा दाबुं। गोसो जायोब्ला नाम मेनसन खालामनानै भिडिअ लाबोगोन आं। बे भिडिअखौ नोंसिनि थाखायसो लाबोदों आं। फानो नामा? लंथं खुनानै देखाय दे नायनो। मा नोमा नों फाराव बेलाय मा नुनांगौ? सेम नों जेखौ इउस खालामो, नों जे गेमखौ गेलेयो, बिदिनो एखे। सनमान होनो सोलों बिमा माहारिखौ। बेखौ नुदोंना नोङो? नै थबस्र' हाफ्राम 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 थबस्र' दानस'गोन आं। नोंनि जोलै होग्रा बे गटनैखौबो दोखो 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 देफ्रुगोन आं, मिथिनानै ला। नेक्स्ट बाराव लाबोबावगोन आं। गोदाव सोराव बेफोरबायदि कमेन्ट दाखालामहर साला।